दैयानो खुरखालांजोब्बाय लामाया एसे लथासेमोन खुनुरुखुम नोंखौ फिन आरो खेबसेबाव आंनि चेनेलाव बरायबावनाय जाबाय दायो जों थांगासिनो हावलियाव लटारि लायनो हावलि राजफुजानि लटारि आरो मोनबाय बरपेटा रड लामाया ब्लक जानानै दं एखेहाय ब्रिज बानायगासिनो दंना बेखायनो गुबुन मोनसे लामाजोंसो फैनांगौ जादों खुलाथार एकदम मोनगोना मोना नायनोसै मोनसे मोनो दैसा बिराद जाम जायोलै ब्रिज बानायगासिनो दंना बिराद जाम जायो बेनो जाहैबाय बरपेटा रड बाजार बरपेटा रडनि बाजार कलकाता बाजार शपिं मल मेरला जाबाय रडआवबो ब्रिजआ जाजोब्बाथाय नै सफैगौमोन आरो जोङो नै लामाया बेनोमोन ओरै थांबाय डाइरेक्ट सिमलागुरि हावलि ओरै थांबाय बरपेटा रड ओरै थांबाय हावलि सिलाय हो मा होनदों aku coba ya kalau udah nggak sih deh ayo tuh bridge sayakhnya lah birat kosto थांलाय फैलाय birat गिर जायो जाबाय सिमलागुरि फ्लाइओभार जाबासो एसे मोजां जासिगोन थांलाय फैलाय हावले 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 राजफुजा हावलि बिएड कलेज मोनबाय बरिया साजायदो आयु लटारि लाइन जानायाव हनै आग्ला हर गेजेरावसो मोनगोनलै जोङो दिनै भगवान सोब राजफुजानि लटारिनि लाइन गोजा बेनिफ्राय डाइरेक्ट लामा बेसेबां गोलाव इयाव लाइन जानांगौ सेसखालै हर गेजेराव मोननाय नङा जि गोलावखा आयु बुकुल हो लटारि मोनगोन ना बिदिबा आयु हो लटारिनि काउन्टार जाबाय नै एसे गोलाव मोनगोन ना बिदिबा ओइ लाइन जाहैदो लाइन जाया नै फुजानि सोर सोरनावबो थाङोलै बेबा भाग्य लटारिनि प्राइस मागाया नै मा गारि दं सुजुकी कम्पानि हायेनडाइ कम्पानि टाटा कम्पानि बेबो टाटा कम्पानि नेक्सन मेरला सोरनावबा थाङोलै बेबा सोरनि भाग्यआवबो दं बिसोर गारियाबा आयौ बेनो जाहैबाय हावलि राजफुजानि मेलानि लटारि जायनाव नाङो नै नायदोसो खैखान दं सानदो 1 2 फुरा ओंखाम जाखायलां नांबा बेथ' ओरैबायदि सिंगेल बा थाबनो मोनो जोंहाबो दा एवग्लुंनानै हाबनि खोमालियाव हाबनो हाबासो बे दा लटार बिबार ज'सो जाजोबनायाव
बिक्रम लेन्डार चन्द्रयान 3 नै होबाय आसला खानाया नै अखाफोराव मा दं नायगासिनो नै जोंबो अखाफोराव नुफैबाय नामा अखाफोराव दंफैसो जोंबो चन्द्रयान 3 हनै ओइ दाख्लैबाव दोनहरनाया थाबायबाय होनदों नामा नै बिगासेया ओइ बिगासे आंनिलै हाया चन्द्रयान 3 हा सिंजों हाबनि र' हा सिंजों मा दं नायनि होद माथो सोर मा नामबा मिथिलाय लांला आं जेल सिङावसो दं माथो नै मादैबो दं नै माथो माथो हावलिनि राज फुजानि मेन मन्दिरा नायनो बे बरिया साजायखादों नोंथांमोना नायनो हागोन नै मेन मन्दिरा बेनो हावलि राज फुजानि बरिया नुखादों koi kita nih ayo lambai lotari nilai narai badi gelau faglase siapa nama dia boleh apa be mandi singau nah kita mandi kita baca नै महादेबा दाबो गोथाङैनो दं मावगासिनो नै थाइथां गांखेबनि थाहे बुरगोनलाय बोरैबा मोजां ना आथियाव लटारिनि लाइन जादों नै खिथांनि र' आयौ फाग्ला काउन्टारा बे मोनसेल' मोननैल' काउन्टारा ए सेसलै इ खमाव थानोसै ने मोनोना मोना लेडिस तो बेलेग लेडिस तो कौन फाल दे अरे आगत जा आगत बाबी जाता हूँ ya bawa lotari lain ha oh baik kai Skidni bi. Ya naik. Oh ya, angnya gang sebeli gang sebeli gang. हावली गाँव पात्र सन्मान्य श्रीजुत মহিন নাথ ডাঙৰীয়া আৰু তেখেতক সম্বৰ্ধনা জ্ঞাপন চলিতে ডাঙৰীয়া এইবাৰ আমি মেলা সম্বৰ্ধনা জনাম
apa ini? Hah? चालू हो जरा स्टार्ट वो देखो दरवाजा खिड़की दरवाजा बंद होने लगा है खेल प्रोग्राम चालू होने लगा तैयार Dragon biskuit. Dragon biskuit le dragon. खुमब्राखौ लांनो फैगोन आं साननैसो उनाव देरबाथाय माबाया थैयाखैना बिफाङा बेखायनो बिफां थैबासो लांनो फैगोन गैया हा मासु Kena sih, milsina, sang mantu, milsina mantu, milsi deh. Jingki, bakri, pasijal, kada, sandri, kobai, jekai, गासिबो दं. दैखर लांदो मोसौ गलियावथ' मोसौ गैया हैजोबबाय खोमा मोनाबा खानानै फैनांसिगौ गैया ने दा फैबा फैसिगोनलै बै गांनै मोनबावना लांमा लाल साहजों फिथाजों जानोसैलै मेंबाय मोनबा जोंना ओं नै लटारिनि भिर जोंहा मोनखांबायलै हरजाला बेसेबांबा गोलाव बेंखनजोबनाय आरो आगोलावथ' दंबावो नै मारनो फार्स्ट प्राइजआनो नै एवदोसो दं Range Rover first prize बेखौ मोनबालाय मा मोनलै Range Rover शिलंआव बेरायना फैनांगोन खेबसे बेरायना फैना फाननांगौलैखौ फानफिनदो Range Rover first prize फाइगखौनो फानना लानो जागोन फानबा ओइ दे माबायदि Range Roverलै एबार लटारियाव नांबासो सोरनि फाइगआव दंलै बेबा सोरनि फाइगआव दं बेबा लटारि लायनो थांनाया मोनफैफिनबाय गांनैल' मोनदों सासेयाव गोमसारा गांनै आं गांनै बिदाया गांनै ओमफ्राय सैत्र नाम दंमोन बिदाया बेबो गांनै मोनदों ओमफ्राय बुकुलाबो गांनैल' मोनबोजोब्बाय गांनैनि बारा होआ जि लाइन आयु मानिनांगोन दै लाइनखौ ओरैबादि लाइन दा गुसुबो जाबाय ओरैबादि लाइनखा मा होननो आरो मोननै काउन्टाराव होदों मोननै काउन्टारावबो फुल बुकिं बेसेबांबा गोलाव आरो बेखायनोथ' जोङो मोननैल' मोनबाय बारा होखाया आरो मोननैनि बारा होखाया दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन अके बाय बाय